लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ गोसो होनानै नाय। नाथाय नोंथांमोन साफ्रोमबो बे भिडिअखौ नायनाय नङा। आङो बेखौ मिन्थिगौ बेसेबां नायगोन 10, 12 जन, 20 जन, 30 जन ना बिदिल' भिडिअस आंनि भिडिअफोरखौ नायगोन। नाथाय नोंथांमोना जायफोर नायदों गोसो होनानै नाय। मानो होनना बुङोब्ला जोङो गोबां बे भिडिअनि गेजेरजों सोलोंनो थाखाय मोनथिनो थाखाय हागोन। अके, आङो नोंथांमोन साफ्रोमखौबो मटिभेट खालामनो गोसो जायो। नाथाय दानि ससियेल मिडियायाव जोङो मा नुबाय थायो ना, ससियेल मिडियायाव जोंनाव मा ओंखारबाय थायो। ससियेल मिडियाफोर लाब्लानो खालि दावराव, सोरबा बिब' बिनानावनि दावराव, सोरबा हाबा जानायनि मानसिफ्रा नाम बानसावबायनायनि दावराव, गोबां ससियेल मिडियायाव जोबनो गैयै दावराव ओंखारबाय थायो। बेसोर गासैबो इन्टाराप्ट खालामना होनाय जायो ना, इन्टाराप्ट खालामना होनाय जायो। बे भिडिअफोराव रावबो इन्ट्रेस्ट देखायनाय नङा, नायनाय नङा, बेबायदि जायो आरोखि। जायहा ट्रेन्डिङाव दं बेखौल'सो नायगोन आरो बैसोरनि सायाव जों मानो भिडिअ बानायनो। नाथाय गोबां मानसिफ्रा भिडिअसफोर बानायगोन गावनि बेनिफिटनि थाखाय, बेबायदि आरोखि। नोंथांमोनहा गोसो होनानै खोनासं, मोनसे बाथ्रा खोनासं। इफ इउ आर अलवेज बेस्ट इन ए रुम, इउ आर इन ए रं रुम ना। जुदि नोंथाङा मोनसे रुमावहाय, मोनसे टिमाव अलवेज बेस्ट पारफर्म खालामबाय थायोब्ला नोंथाङा बे रुमावहाय रं रुमाव दङ। मानो होनना बुङोब्ला नोंथाङा मा सोलोंनो थाखाय हागोन, नोंथांनिफ्राय गोबां मानसिफ्रा सोलोंनो थाखाय हागोन। नाथाय नोंथाङा मा सोलोंनो हागोन। जेब्लायबो जोङो मोनसे मुडआव थानांगौ। मा मुडआव थानांगौ? जोङो माबा मोनसे सोलोंनो हानायनि, माबा मोनसे गियान जोङो खावनो थाखाय बे मुडआव अलवेज जोङो थाबाय थानो हानांगौ। नाथाय जुदि नोंथांनि टिमानो, नोंथांनि पार्टनारफ्रानो माबा मोनसे गियान होनो हानाय माबायावनो गैयाब्ला ना, सोलोंनो थाखाय हागोन। बेनिखायनो नोंथांमोना अलवेज मोजां, नोंनिफ्राय साबसिन मानसिजों जोङो लोगो जानो थाखाय हानांगौ। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो ना, गियान सोलोंनो थाखाय जोङो अलवेज रेडि। गुबुननिफ्राय गियान खावनो थाखाय अलवेज जों रेडि जानांगौ। मोनसे बाथ्राया जाहैबाय, जोङो माखौ बांसिनै ध्यान होनांगौ, माइन्ड अर बडि। माइन्ड अर बडि जोंना बेस्ट पारफर्म खालामनो थाखाय जोङो माखौ ध्यान होसिनांगौ। जोङो सोलोंनो थाखायब्ला, माबा मोनसे सोलोंनो थाखाय जोङो नांगौब्ला माइन्ड अर बडि, बे मोननै जोंनाव पारफर्म खालामो बेस्ट। जोङो जेब्लायबो माइन्डखौ जों एक्टिभ खालामना लानो थाखाय हानांगौ। ना जोङो माइन्डआ गाज्रि जायोब्ला ना जोङो बेखौ मुलि जानानै थिग खालामनो हायो ना मानो हायो। ना जोङो माइन्डआ थिग नङाब्ला जोङो बडि खालामनो हायो ना जोङो माबा मोनसे ध्यानखौनो खालामनो हायो। बेनिखायनो सिगां जोङो माइन्डखौ फ्रि खालामग्रोनांगौ। माबा मोनसे सोलोंनो थाखायब्ला, माबा मोनसे जुनुन लायोब्ला जोङो माइन्डखौ जोङो फ्रि खालामग्रोनांगौ, जाहाथे नोंथाङा फकास खालामनो थाखाय हायो। मानो होनना बुङोब्ला जोङो बे माइन्डखौहाय माबा मोनसे जिनिसजों, माबा मोनसे मुलिजों जानानै जोङो थिग खालामनो थाखाय हाया। बेनि थाखाय नोंथाङा माइन्डखौ मा खालामनांगोन? फ्रि खालामग्रोनांगोन। माबायदि फ्रि खालामनांगोन ना? दानि समा मा जाबाय? टेक्न'ल'जि ना, गोबां टेक्न'ल'जि। AI जोंनि माइन्डखौ गोबां जाबाय आरोखि ना। जोङो माबा मोनसे मावनो सानोब्ला जोंना इन्टाराप्ट जायो। जोङो जुदि माबा मोनसे खामानि मावनो दङब्ला नोंथाङा मबाइलखौ माब्लाबाबो दाला ना। नोंथाङा सानगोन 2 मिनिट आङो मबाइल नायग्रोनि ना, रिल्स नायग्रोनि। नाथाय बिदिजों जानाय नङा। जुदि नोंथाङा फरायनांगौब्ला फरायनायनि सिगां माब्लाबाबो मबाइल नायग्रोनाङा, टाइमा लस जागोन। 2 मिनिट होननानै सानोब्ला नोंथांना 10 मिनिट थांगोन। नोंथांमोना जुदि 10 मिनिट नायनो सानोब्ला 20 मिनिट, आधा घन्टा थांगोन। बियो सियरखा आरोखि। जुदि नोंथाङा रिल्स मोनसे बोलाबनायावहाय बेसेबां थाङो? जुदि रिल्स मोनसे बोलाबोब्ला 10ता बोलाबनो गोसो जागोन। मानो होनना बुङोब्ला नोंथाङा माइन्डआ मा होनना बुंगोन बेखौहाय, बेयावनो सेटिसफाइड जाया ना। मोनसे रिल्स नायनानै नोंथाङा माब्लाबाबो सेटिसफाइड जानो हाया। माब्ला टाइमा थांगोन खुनु पात्ता मोननाय नङा आरोखि। बेनिखायनो जोङो
खामानि दंब्ला जोङो खामानिखौ जोङो मावग्रोथार। फ्रि जागोन नोंथाङा खामानिया जोबोब्लासो नोंथाङा माइन्डआ फ्रि जागोन ना। बेनिखायनो नोंथाङा बेफोर खामानिखौ मावग्रो जाया नोंथांनि थाखाय बिराद इम्परटेन्ट। बिसोरो टाइम पासाव नोंथाङा टाइम हगारोब्ला जानाय नङा। जोङो स्किलाव बिराद गोसो हो। स्किलासो मस्ट इम्परटेन्ट ना नोंथांनि सार्टिफिकेट डिप्ल'माया इम्परटेन्ट। सार्टिफिकेट डिप्ल'माया दानि आजिखालि एसेबां इम्परटेन्ट नंला। नोंथांनि नोंथाङा स्किल बिल्ड खालाम। जोंनि बिमा बिफायाबो माखासे मिस्टेक दङ। बिमा बिफाया मा खालामो जोंना खालि स्कुलनि बाना स्कुलाव नाम्बार मोजां लानाय, नाम्बार मोजां लाथारनांगौ बेयावल'सो गोनां माबा होयो। जुदि सोरबा गथ'आ मोजां नाम्बार लायोब्ला बेखौ मा खालामगोन? प्राउड फिल खालामगोन। थिग दं, मोजाङानो, मोजां गाज्रि नङा। नाथाय बेजों लोगोसे जोङो स्किल बिल्ड खालामथारनांगौ एकदम मेन्डेटरि ना। नङाब्ला जोंनि फिउचाराव ना दानि समावनो बेबायदि आरो फिउचाराव मा जाबावगोन? साफ्रोमबो मानसिया मोनसे स्किल थाथारनांगौ जाहाथे बियो बे स्किलखौ इउज खालामनो थाखाय हायो ना। साफ्रोमबो जोङो टेक्न'लजिखौ जोङो नायनांगौ। सोरबा सासे गथ'आ माबेयाव इन्ट्रेस्ट दं जेखौ बिमा बिफायाबो नायनो थाखाय हायो। नाथाय बेबायदि खालामा जोङो बेबायदि नुनो थाखाय हाया। खालि फरायनाय सार्टिफिकेट बेल' आरो नाम्बार मोजां लाबोनाय बेल'। नाथाय बियो उनावहाय इउसलेसबो जायो। माबोरै इउसलेस जायो? मानो होनना बुङोब्ला कम्पानिसफोर माबा मोनसे मा होनना बुंगोन इमप्लयि हायार खालामनायाव सार्टिफिकेट माबाजों खुनु माबा गैला। खालि नोंथांनि स्किल, नोंथाङा बबेयाव बेसेबां एक्सपिरियेन्स दं बेखौसो नागिरसै आरोखि। बेनिखायनो जोङो बिमा बिफाजों लोगोसे प्लास जोङो स्किल बिल्ड खालामनायाव जोङो गोसो होनांगौ आरोखि। बेनो नोंथांमोना गोसो होना फराय। नोंथाङा स्कुलिंखौ बेस्ट पारफर्म खालामनानै फराय ना। बेस्ट पारफर्म खालामनानै फराय। फिउचाराव नोंथाङा मिन्थिहैगोन नोंथाङा मा खालामनांगौ दं। आंथ' बुङो स्कुल टाइमाव नोंथाङा माब्लाबाबो फैसानि थाखाय खामानि दामाव। माब्लाबाबो जोङो फैसानि थाखाय खामानि माव। फैसानि थाखाय खामानि मावोब्ला जोङो ध्यान गैया जायो आरो जोङो मोननै मोनथाम लामायावहाय जोङो आगान होनो थाखाय हाया। बेनिखायनो जोङो मा खालामनांगौ? स्कुल टाइमावहाय जोङो फरायनायावल' गोसो हो, फरायनायावल' मार्क्स लानायाव गोसो हो ना, बेस्ट पारफर्म खालामनायाव गोसो हो। नाथाय मा खालामनाङा जों फैसानि माबायावहाय जोङो खामानि मावनो नाङा। बियो नेक्स्ट स्टेप दङ। बे नेक्स्ट स्टेपआवसो जोङो मोनहैगोन। आरो जायफ्रा गथ'फोर नोंथाङा गोसो होनानै डिसअबिडियेन्ट जानो नाङा। जोङो अबिडियेन्ट मानिनानै सोलि ना। बेनो नोंथां खामानिया। स्कुल टाइमाव जेबो खामानि गैया। नोंथाङा गेले जा फराय स्किल बेनो नोंथां खामानिया जेबो गैया। थाखानि फैसानि माबायाव जेबो माबा नाङा बे आरोखि। अके।